Ani ibu ani. मोखां सोमथालायदों सालाया जानायखौबा फैदों मानि बिनानावनि हाबा दं आरो जोंना मुस्लुफोराव मोनबोदों बेयाव जों दंफैयो दा मुस्लुफुर मिसनावहाय हाबा जानो फैदों जों हाबा दानगासिनो नामा सिङाव दासो मोनफैबायना नुस्लाब फैलायलाङासै बेयाव दङ माथो हा फुल बागान गोजा आरोना बरिया बागान बानायजोबदों मेस'नियो जों मानो फैदों मानि बिनानावनि हाबा दं आरो जोंना मुस्लुफोराव मोनबोदों बेयावनो फैदों जों लोगोसे नैबेयावनो ब्लक खालामनाय जाबाय हाबा दानगासिनो गिर्जायाव जों बुरजायैनो फैदों मानसिफ्रा गारि गंनै फैदों जों दहाय ओंखारबोनायखौ लायासै डाइरेक्ट मिसनाव मोनफैनायखौल' लाबाय बरिया बरिया दं आरो न'फ्रा लुनायफ्रा मिसननि नालाय ओरै बेसर मिसननि गोजा इफोर बल फिल्डबो दं जोंना फादारा न' सिङाव हाबलांबाय नै बिसो मोजांथारमोनलै फुला माथो नै बरियानो नोगोर मोनखासिगोनलै फैसाखौ मालाय मिसननिसो जागोन इयो ना बरिया गुवार लाख'जोबनो हाया जोरै मोरैनो दं रोमै रोमैसो नुहुरो जाथि खुरमा लोगो मोनलायजोब्बाय आरो ना गासिबो इयावनो बनगावनिजों हाजो गुदिनिजों गनेशपुरनिजों साफा जमा जाबोजोब्बाय दाना बेसेबा मोजां माबायावनो गोथाव गोरलै जों थांनायलै जाबाय नै ओंखाम ना आरो बेदर डाबल डाबल होलांबायलै जोंनो गोजाननिफ्राय फैनाय ना मोखां सोमथालायदों सालाया जानायखौबा गैया खोमालै बानलु संख्रि नेम थानोबो हागौ जानायफ्राव साफायबाय थालालै थरा मोनथाम जाखांबाय ना जों जानायजों आलुखौ दे बिबारैनो होग्रोदो जोंना बायदि जायो नालाय बे मिथिखागोन बनगावनि आंनि इबो आनि बनगावनि आयानो जाहैबाय आंनि दा इयावहायथ' बुंनो आंनिनो फंबाय गोजा बिसोरो आंनिनो एसे बेवाइफोर बेसेबां लाखासिगोन
이거 그자. 이거 일반 이거 그자 제가 지금 이거 그자 제가. Yaman sendiri nama ya, harus sampai harus dia. Này là ba cái dây cả những cái thay xin chữ wow. Phải đâu. Para mà phải là lì lali. Lì xí cầm xí nào cầm tới lì. không phải na Không phải là lấy không phải thấy muốn đấy không phải vậy. Để phơi cái giờ đúng rồi. Nih, जोंना गारिया हाद्रि नांफबजोब्बायलै सयथि अट'जों माखासे फैदों नै गारिजों माखासे फैदों जोंनाथ' साब्रैल'सो जाखायो साबा जेनथेन फैबाय आरो ओइ आनैबोखौ ना माखो सासेलाय